ये तो लेटेस्ट न्यूज़ है। आरडेमारि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेब गोसो गोथारै बरायग्रोना लालायबाय। सल'गोफोर नोंथांमोनाथ' ससे इन्ट्र आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों। सल'गोफोर जोंना दान मोननैसो जाबाय आरोना रसमा ब्रह्मनि गोमाना खारनाया। बे खारनायनि बागैनो जोंना रसमा ब्रह्मखौ जोंना हमदों होननानै हमना मोनहाबाय होननानै जोंना दा कल रेकर्ड भाइरेल जागासिनो। नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ नायब्ला निस्सय ए टु जेड मिथिलांगोन आरोना। सल'गोफोर जोंना बे रसमा ब्रह्मखौ जोंना पुलिसफोरा हमखो ना जोंनि बर'नि आफाद बेंगालरनि बर' एस'सिएशन वेलफेयार ससाइटिया हमखो ना जोंना पुलिसफोरा हमखोनि डाउटखौ नोंथांमोना नैबेखौ नायबा निस्सय ए टु जेड मिथिलांगोन आरोना। जों माबाखौ दा लाबोफिनखो ना माखो नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ नायबा निस्सय ए टु जेड मिथिलांगोन। लोगोफोर जोंना बिथांखौ दान मोननैनि सिगां जोंना बिनि फिसाजोआ गाबै गाबै लोमजालायनाय नागिरदोंमोन, अब्लाबो बिथांजोआ जेबो खौरां गैयालासिनो हाखुमानानै थादोंमोन आरोना। बिनि फिसाय गोदान लानानै हाखुमाना थादोंमोन। बियो दा हमजादों होननानै सोराङाव फैदों। सल'गोफोर नोंथांमोना भिडिअखौ नैबे कल रेकर्डखौ नायनानै ला निस्सय बुजिलांगोन दा हमना होखो ना माखो लाबोबाय होननानै जोंना खौरां मिथिना मोनदों आरोना। सल'गोफोर नोंथांमोना नाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार गावनिनो आंगो बर' होननानै साबस्क्राइब लाइक शेयार सापर्ट खालामथार आरोना लोगोफोर। सल'गोफोर नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायथार आरोना। जोबजासिम नायाबा मिथिनाय नङा। बिनिखायनो सल'गोफोर नोंथांमोना जोबजासिम नाय, होमबा ससे क्लिपखौ नायनानै लाग्रोदो। खोनाबाय? औ आं दानसे मानसिनिफ्राय खोनालाबायदों रसमाखौ मोनबाय होननानै। बेखौनो नोंनाव सोंहरदां। मोननायखौ मोननाय होनाबा मानो थगायनोब्रा बाबु। ओमफ्राय हिनजावनि न'खरनि ओमफ्राय गाव हौवा थांनो लायबाय। हौवाया थारमाने माबा दङ ना, मोनसे लेखा दङ हजोंनिफ्राय मानसिया रिसिभ जादोंना जायाखै दा औ बेखौ लेखायाव सहि होना हरनांगोन ना, थानायाव जमा होनांगौ। ओरैनो बे जोंनि बर'नि वालपेपार ना मा होनो, वालफेयार ना मा होनो, औ बेसोर हमखो ना पुलिसफोर हमखो? ज' बायदियानो जाहैबाय, पुलिसफ्रा बांसिन जाहैबाय थारमाने। ओमफ्राय हौवाखौ लाबोफाया ना लाबोफाया? हौवाखौ बोरै मोनबोबावनोब्रा बाबु। हौवाखौ लाबोला होमबा? लाबोनाय जानाय नंला, बेखौ बोरैथो मोनबोबावनो। हिनजावखौल' लाबोसिगोन ने? हिनजावखौल' लाबोसिगोन। नों हौवाखौथ' नोङो फारसेथिं आयेनावबोथ' दा मथा मथि गभर्नमेन्ट आयेनावथ' सोलिखालानो जाहैबाय। औ बिदिया जोंनावसो बिदिया सोलियोमोन, दा बाहेरायावसो जाहैबाय मानसियाबो। औ आरो बेखौ लाबोनांगौ थाखा फैसानि खोथा थाहैबाय, सोर फैसा गारनानै लाबोबावनो। फ्लाइटजोंसो फैगोनदां होमबा नामा? फ्लाइटजोंसो फैगोन। थिगानो आदाखौनो सोंहरदां। ओमफ्राय दा मथा मथि 11टा साराय 11टासोआव सफैगोन। बिसोरो घन्टानि एसे बारा लायोना? हा 3 घन्टानि एसे बारा लायोना फ्लाइटआबो। जिखुनु बिदिनो लागोन। खैथायाव गाखोआ बिसोरबा? 8टा होनदों। 8टानि एसे 19-20 सेरफोर थागोन। 8, 9, 10 15 मिनिट नायथ'बा दा सफैनांसिगौथ'। सफैबाय एसे बेखौ सोंहरदां आदा दे होमबा।